दायो दुलिबारिया माइ हाजोबनानै लांदां नुजोब्बाय। सारिय'फालेनि गासिबो लांदां जाजोब्बाय नै। बिराद मोजां समायना रमायना माइ दुब्लिमोन, नाथाय गासैबो लांदां जाजोब्बाय आरोना। नायलाय नै सेस हाजोब्बाय नै माइआ, गासैबो नारा गोजासै। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम मोनसे गुसुं ब्लग भिडिअ लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दायो आङो माइ जिगाब सायाव जिरायनानै दङ। माने बेसेबांबा गोजौ माइ जिगाबाव दायो आङो दङ। बेयाव थानानै नोंथांमोनजों फंनैसो खोथा शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ लानानै फैबाय। थ' बेखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे ब्लग भिडिअखौ नायलांगोन। थ' थुदो बिदिब्ला जोङो सुरु खालामदिनि नोंथांमोनजों आं मा शेयार खालामनो सानदों बे बाथ्रा। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय, आङो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्राय बे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। थ' बेनो जाहैबाय बाइबेलनिफ्राय बोसोन बिजाब 13 बालाबनि 1 सिरियाव बेबायदि बाथ्रा बुंदों। प्रभाब्स चैप्टार 13 verse 1 आवहाय बेबायदि लिरजादों जे गियानि बिसाज्लाया बिफानि बानजायनायखौ खोनासङो, ओमफ्राय नाथाय दुगाफ्रा गावसोरनि गोरोन्थिखौनो सिमान लाया होननानै बेयाव बेबायदि मोनसे बाथ्रा दङ। थ' बे बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथांमोनजों बेखौनो दिनै आङो शेयार खालामनो सानदों। स' दानि बे प्रेजेन्ट टाइम अर प्रेजेन्ट ममेन्टआव जोंनि गोबांथार बेबायदि फिसालाफोरखौ नुनो मोनगासिनो दङ। बिनि थाखायनो दिनैनि बे भिडिअखौ बे गुसुं ब्लगनि गेजेरजों आं दिनै लानानै फैदों। बे बाथ्राखौहाय बे भिडिअनि गेजेरजों बेबायदि फिसाफोरखौ नुनो मोनगासिनो दङ जे बे फिसाफ्रा बिथांमोना एस्पेसियेलि फिसा हौवाफ्रा बिमानि बानजायनाय बा बिफानि बानजायनायखौ एसेबो लाया आरो खोनासङा आरो गावसोरनि गोसोबादि सोलियो बिथांमोना। ओमफ्राय जोबनायाव बिथांमोना साक्सेस जाहैया, ओमफ्राय बिथांमोना जोबनायाव खस्थ' मोनहैनो गोनां जायो। थ' बेनिखायनो बाइबेलाव बुंदों गियानि बिसाज्लाया बिफानि बानजायनायखौ खोनासङो होननानै बुंदों। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो सोरबा जुदि आंनि बे भिडिअखौ सोरबा फिसालाफ्रा नायदोंब्ला बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौसो दिनै शेयार खालामनो सानदों। जुदि नोंथाङा गियानिब्ला नोंथाङा नोंनि बिफानि बानजायनायखौ नोङो खोनासंगोन। जुदि नोङो गियानिब्ला नोङो फिसा जानानै नोंनि बिमानि बानजायनायखौ नोङो खोनासंगोन। नाथाय नोङो जुदि अगियानब्ला नोङो बिफानि बानजायनायखौ नों खोनासंनाय नङा आरो नोङो बिमानि बुंनायखौबो नोङो लानाय नङा, मानोना नोङो अगियान। नाथाय बाइबेला बुंदों गियानि बिसाज्लाफ्रा बिफानि बानजायनायखौ लायो होननानै बुंदों। थ' बे बाइबेल सिरिजों बेखौनो क्लियार मिथिहोनो आरो बुंनो आं गोसो जायो। सोरबा जुदि फिसाया अगियानब्ला बे लानाय नङा, आरो जुदि नोङो गियानिब्ला नों फिसाया नोङो बिमा बिफानि बानजायनायखौ नोङो लागोन। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों दिनै बेखौनो आङो शेयार खालामबाय, मानोना जोंनि बेबायदि फिसाफोर दिनैनि मुगायाव दंसै एसेबो बिमा बिफानि खोथा एसेबो खोनासङा, एकदमबारे खोनासङा आरो जोबनायाव बिथांमोना बिमा बिफानि सिमांखौ सिफायनानै होयो आरो गावनि थांनानै थानाय फिउचारखौबो दिनै खोमसि खालामनानै दिनै लायो आरो गोबांथार समस्यायाव बिथांमोना गोग्लैनो गोनां जायो थांनानै थानायावहाय। थ' आसा खालामो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायदों गाहामथारैनो बुजिबाय, मिथिबाय जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव बिराद मोजां बे बाथ्रा बुंनायखौहाय। थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर
आंनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ नायनायनि थाखाय नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै दिनैनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।